बे समाव मुलुगनां थाखोनि मोनसे दुखुनांथाव जाथाय। काजाकिस्तानाव दावबायारि बिरखं जाहाजा जाब्रबथाय जानायाव सा 42 सुबुंनि जिउ खहा जानायनि सन्देह। सुलुंनि बादिब्ला काजाकिस्ताननिफ्राय गंसे दावबायारि बिरखं जाहाजा जाब्रबथाय जानायनि रादाब मोननाय जादों। गिबि रिपर्टनिफ्राय मिथिनो मोननाय जादों दि सा 70 नि बांसिन सुबुंफोर गाखोनाय बिरखं जाहाजा जाब्रबथाय जादों, जेराव गोबां सुबुंफोरखौ थैनायनि सन्देह खालामनाय जादों। आजारबाइजान एयारलाइन्सनि गंसे बिरखं जाहाजा काजाकिस्ताननि सहर अक्टावआव जाब्रबथायाव गोग्लैदों। काजाकिस्ताननि मन्थ्रि बिफाना बुंदों दि बे जाब्रबथायाव सा 42 सुबुंफोरनि जिउ खहा जानायनि सन्देह खालामनाय जादों। आजारबाइजान एयारलाइन्सआ बुंदों दि एम्ब्रियार 190 बिरखं जाहाजखौ हरखाबै अक्टाव बिरखं गाथोनाव बाग्लायहोनाय जादों। काजाकिस्ताननि मावख'गिरिफोरा बुंदों दि जाथाय जानाय जायगायाव सा 50 नि बांसिन रैखाथि होग्राफोर दङ आरो बिसोरो बिरखं जाहाजाव अर खामनायखौ खोमोरदोंमोन। जायगायारि खौरां बिजोङाव फोरमायथिनाय बादिब्ला बिरखं जाहाजाव सा 67 दावबायारिफोर आरो सा 5 क्रू मेम्बारफोर दङमोन। बे समाव मुलुगनां थाखोनि मोनसे दुखुनांथाव जाथाय। काजाकिस्तानाव दावबायारि बिरखं जाहाजा जाब्रबथाय जानायाव सा 42 सुबुंनि जिउ खहा जानायनि सन्देह। सुलुंनि बादिब्ला काजाकिस्ताननिफ्राय गंसे दावबायारि बिरखं जाहाजा जाब्रबथाय जानायनि रादाब मोननाय जादों। गिबि रिपर्टनिफ्राय मिथिनो मोननाय जादों दि सा 70 नि बांसिन सुबुंफोर गाखोनाय बिरखं जाहाजा जाब्रबथाय जादों, जेराव गोबां सुबुंफोरखौ थैनायनि सन्देह खालामनाय जादों। आजारबाइजान एयारलाइन्सनि गंसे बिरखं जाहाजा काजाकिस्ताननि सहर अक्टावआव जाब्रबथायाव गोग्लैदों। काजाकिस्ताननि मन्थ्रि बिफाना बुंदों दि बे जाब्रबथायाव सा 42 सुबुंफोरनि जिउ खहा जानायनि सन्देह खालामनाय जादों। आजारबाइजान एयारलाइन्सआ बुंदों दि एम्ब्रियार 190 बिरखं जाहाजखौ हरखाबै अक्टाव बिरखं गाथोनाव बाग्लायहोनाय जादों। काजाकिस्ताननि मावख'गिरिफोरा बुंदों दि जाथाय जानाय जायगायाव सा 50 नि बांसिन रैखाथि होग्राफोर दङ आरो बिसोरो बिरखं जाहाजाव अर खामनायखौ खोमोरदोंमोन। जायगायारि खौरां बिजोङाव फोरमायथिनाय बादिब्ला बिरखं जाहाजाव सा 67 दावबायारिफोर आरो सा 5 क्रू मेम्बारफोर दङमोन।